हाबाफारिया जोबोद रंजाथाव बाथ्रा। जोंनि गसाइगाव ओनसोलनि सराइबिल बियाबनि सिङाव थानाय 100निबो बांसिन बेनिफिसियारिफोरनो जोंनि प्रमद बर' सारनि दैदेननाय सरकारनि मानगोनां मुंदांखा सासे लाइमोन राकेश ब्रह्म सारा गावनि फिसारि डिपार्टमेन्टनिफ्राय ना फिसिनाय डिपार्टमेन्टनिफ्राय बिथाङा 100निबो बांसिन बेनिफिसियारिफोरनो दिनै साइकेल रानफैदों। बे साइकेल मोननाय सुबुंफ्रानो जाहैबाय जायफोर जोंहा अमा दाननानै फानो, दाउ दाननानै फानो, बोरमा दाननानै फानो, ना दाननानै फानो, बिथांमोननो बे साइकेलखौ होनाय जादों जाहाथे बिथांमोना साबसिनै गावसिनि फालांगिखौ खालामनो हायो। बेनि थाखाय बे साइकेलखौ रानदों। साइकेलल' नङा, नोंथांमोना नुदों जोंनि प्रमद बर' सार दैदेननाय जे बिटिआर सरकार दङ, बियो बिटिआर ओनसोलाव गोबां जोंनि गरिब दुखिया न'खरफोरनो गोबां मुवा बेसादफोर होदों। बिथांमोननि जिउआ जाहाथे साबसिन हामसिन जानो हायो, बिनि हाबाफारि लानानै बैफोर मुवा बेसादफोरखौ राननाय जादों। नोंथांमोना साननैसो सिगांल' नुदों जे बाव हांसो फिग्रा सुबुंफोरनो 50ता हांसो फिसा राननाय जादों। जायफोर अमा फिसिनो गोसो अमा फिसा राननाय जादों। जायफोर बोरमा फिसिनो गोसो बोरमा फिसिनाय खालामनाय जादों। 40ता समस्थियावहाय हेन्डलुम क्लास्टार दानानै होनाय जादों। गतिके जिहेतु जोंनाव बड'लेण्ड ओनसोलाव दिनैहाय सान्थिया फैफिनबाय, गोजोना फैफिनबाय, जोंनाव खुनु दावराव दावसि गैला। जोंनि गेजेराव आर्मि केम्प गैला, CRP केम्प गैला, उग्रपन्थिफोरनि केम्प गैला। दा जोङो मावनानै जानांसिगौ। बे गोजोन थासारियाव जों मावनानै जानांगौ, फालांगि मावनांगौ, साख्रि बाख्रि मावनांगौ, आबाद मावनांगौ मोजाङै। बे मावनायाव एसेबाबो जाहाथे हेफाजाब जायो, बेनि थाखाय जोङो बेफोर मुवा बेसादफोरखौ दिनैहाय सरकारनिफ्राय राननानै होनाय जादों। बिसायख'थिया जाहैबाय जोंनि सुबुं दारा हादोरनि मोनसे फोरबो। जेरै बैसागुआ मोनसे फोरबो, ख्रिस्टमासआ मोनसे फोरबो, ईदआ मोनसे फोरबो, दुर्गा फुजाया फोरबो। जोंना बिसायख'थियाबो गणतन्त्रनि मोनसे फोरबो, फेस्टिभेल अफ डेम'क्रेसि होननानै बुङो। जेरै जों फोरबो फैयोबा, बैसागु फैयोबा दख'ना गोदान, गामसा गोदान गाननानै जों ओंखारलाङो, रंजायो बाजायो, खाम सिफुं दामो। जोंनि बिसायख'थिखौबो जोङो बयबो रंजा बाजा बाहागो लानांगौ आरो UPPL हान्जाया रंजा बाजायै बाहागो लानो थाखाय जोङो दिनै ओंखारबोदों। आरो जिहेतु 40-50 बोसोर जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव दुंदुं हाव हाव थासारिमोन, जोंनाव बाव सान्थि गैयामोन, आर्मि अपारेसन सोलिबाय थादोंमोन, उग्रपन्थिफोरनि बाव समस्या दङमोन, जों रंजा बाजायै बाहागो लानो हायाखैमोन। नाथाय दिनै प्रमद बर' सारनि दैदेननायाव दिनै 4 बोसोर 5 बोसोर बड'लेण्ड ओनसोलाव गोजोन थासारि मोनसे सोमजिदों। बे गोजोन थासारियाव जोङो जोंनि सुबुं दारा खान्थिखौ गोख्रोंसिन खालामनांगौ आरो बयबो रंजा बाजायै बाहागो लानांगौ। जोंना BJP हान्जाजों NDAनि एलायन्सआ गोदान दिल्लीयाव मानगोनां नरेन्द्र मदि बिथांनि दैदेननायाव 2029 मायथाइसिम UPPL हान्जाया NDA हान्जानि एलायन्स। आसाम सरकाराव जोङो 2026 मायथाइसिम UPPL, BJP आरो AGP मोनथाम हान्जानि जोंहा एलायन्स दं 2026 मायथाइसिम। जोंना बिटिआर ओनसोलाव BJP आरो UPPLनि एलायन्सआ 2025 सिममोन। 2020निफ्राय 2025 मायथाइसिममोन। दा 2025नि उनाव BJP हान्जा आरो UPPL हान्जाया जयै गेलेगोन, जयै थागोन होनना थाया। बिनि थांखिखौ जोंनि मोननैबो हान्जानि जौसिन दैदेनगिरिफ्रा, गेदेर गेदेर दैदेनगिरिफ्रा ज' जिरायनानै बे थांखिखौ लागोन। जेब्लानो बे थांखिखौ लानाय जागोन, जोङो खौरांगिरि बिथांमोननो गिबिसिन खिन्थाहरनाय जागोन।